आदा मनसु दसे बेरायना फैसैरा गावा सोरबा बेवाइखौथ' नायनो थांनो नागिराखै आंना बेफोरबायदि गैयालै आदा दंबालाय आं थांसिगौमोन ना बेफोरबायदि जेबो गैया आंना दे नायनायावथ' ओरैनो दं बायदि मोनोलै नोंखौ आंना गैमारालै आदा नोंहासो बाजै लानो समायबायब्रा लादो सोरबा दंबा नोंनो खोन्था आदा लाबफोराव एसे प्रब्लेम जायोबा आं दंना मेहेर गैयालै आंनाबो दंबाथ' आंबो लासिगौमोन नाथाय नैबे मोखांखौनो फसायथारा रावबो मा बुंबावनो आरोना बेबायदि जायो नामाब्रा आदा दङना माब्लाबा नायल' बोरैबा किसमोदा जाफ्रांबाना साफा एकदम समायना बाजैखौनो लोगो मोनफ्रांबावगोनसो नोङो मोनबाथ'ना बेबायदि नोमबाजै लोगो मोनफ्रांबाथ' आंथ' लाइफआनो सेट जाखाबाय आरोना जागोनब्रा आदा मोनगोन दसे बेरायना फैनोसै जोंहा सिंग्रा घुगनि माबा माबि जाना फैसैलै आंना बाइकआ थानाय मोनबासो मोजां जागौमोनलै आदा ससे थाबायनानै थांनांसिगोन ना थांसै मोदोमफ्राबो एसे बारायलाय लांखाबाय माबानानै फैनोसै आरोना मोदोमा एसे रेजें जाथोंसै माथो ओरैनोलाय बेसे थानोब्रा न'आवलाय ना आंना सासे लोगो फैनांगौ दंमोनलै आदा दाबो फैया मानोबा लेंहरदोंमोन बेबो सनामोन मोनसे मिथिहोनाय आरोना माने जोंथ' स्ट'रिखौ बेफोरबायदिनो मोजां गाज्रि लाबोनांगौ जायो नङा होमबा लोगोफोर नाथाय माब्लाबा समाव खायफा एकदम सिरियास जायो आरोना लोगोफोर नाथाय बेफोरबायदि सिरियास जानो नाङा मानोना बे मोनसे स्ट'रिसो नालाय बेखायनो आरो लोगोसे कार्टुनसो नालाय बियो बबेबा एपिसडखौ लानानै आं कमेन्ट्स मोनदों बेबायदि गोबां सिरियास जानाय बायदि कमेन्ट्स फैदों आरोना नाथाय बेफोरबायदि जानाङा लोगोफोर स्ट'रि हिसाबै नायलांबाय था दे माब्लाबा समाव गाज्रिफोर एपिसडफोर फैबाय बायोब्लाबो साननानै लाबानो जाबाय स्ट'रिनि पार्ट होननानै मानो होनोबा उफाय गैया ना लोगोफोर मोजां गाज्रि सब थाजोबनांगोन स्ट'रि जाबाय जेला नङाबालाय जोंबो बोरैथो लाबबाय थानो हानो न' बेखायनो एसेबां दुखुबो दामोन लोगोफोर आरो रागाबो जोंद्रायनो नाङा गाज्रिबो मोनबाय थानाङा जोंखौ मानोना जोंहाबो स्ट'रि हिसाबै लाबबाय थानांगौ जायो नालाय दे सनामोन गाज्रि मोना दै रावबो हमनानै ला जेन'बा लोगोफोर आंनियानो जा बा आदा साननि सनानि थुनथुलिनि मिलिसानि रानिनि सोरबा सोरबि बिदिनो गासैबो केरेक्टारनि जुदि सोरनिबा बेबायदि फैयोब्लाना आरो लोगोफोर घटना जायोब्ला बेफोरो जास्ट मोनसे कार्टुन स्ट'रिसो आरोना लोगोफोर जायखि एपिसड फैया मानो मोजां गाज्रि जेखि घटना जाया मानो नोंथांमोना सिरियास लानो नाङा आं डाइरेक्ट बुंखायो बे रियेल लाइफजों जेबो सोमोन्दो गैया आरोना बेनोसै लोगोफोर बेखायनो नोंथांमोनाबो नायलांबाय थादै लोक्षिमोन स्ट'रि बायदिनो नायलांब्रा नोंथांमोना बांद्राय सिरियास जानालै जायखिजाया बयनिसिमबो लाभ इउ नोंथांमोनाबो जोंखौ गाज्रि मोननाङा आरो जोंबो नोंथांमोनखौ गाज्रि मोना सनामोन आङो बेफोरबायदिनो एकदम सिरियास बायदि कमेन्ट्स मोनबाय थानाय जादों बेखायनो आङो बुंना होनाय जाबाय दै लोगोफोर बे जास्ट स्ट'रिसो आबै फुजानि खिस्रि मोनबोदोंलै आङो दिनै ना सानजों बेखौनो जानोसै आयौ हा बेखौलाय बहानिफ्राय लाबोखो नों आबौ आङो मन्दिरथिंजाय थांदोंमोन ना आबै बेखायनो बेहाय खिस्रि रानबाय थादोंमोन नालाय आं लानानै फैबाय नोंनोबो आबौ होमबालाय बेखौनो जानोसै दिनै ओमफ्रायथ' जा गोथाव मोदोमलायबाय आबै मोदोमखागोनथ' र' एसेबां मालाय गोथाव सङो मस्ला मस्लि होलायनानै आरो प्रसादसो ना जेबो नङा दे जाजागोन आं गोथाव मोनग्रा जोगोनार आलु ओमफ्रायथ' मा बुरजा मैगं होखादोंलै आबै नायनाय आबौ निजोम होदोंथ' र' आङो र' प्लेट लायना फैनि आबौ दे आबै ओमफ्रायथ' फुजायावनो जोंना दिवालियाव खोमसिसो जाबायलै आबै न'आ जेबोखौनो सावनोबो मोनासै जोंहाथ' फुजायानो थांलायबाय माथो खालामबावनो आबौ जाग्रा थावानो गैयाबा संनोनो ओंख्रि माइरंआनो खुनुरुखुमसोबा अबावलाय आरो जोंलाय बेबायदिखौ माबानो हाबावनो आबौ बेनोथ' आबै होमबाबो जेबो नंला दे आं जेबो सानला फुजायाथ' थांखाबायना निमाहा होदो आबौ सना नोंनि थाखाय आं जेबोखौनो बायनो हायासै जेबो नंलालै आबै बेफोरलाय मा आरो नेक्स्ट बोसोराव फैलायसिगोनलाय नों थांद' प्लेटखौ लाना फैदोसो आं ओंखाम उखैनाय मोनबायलै आबै र' आं लायना फैनि आङो बैयाव दायो बथलखौ लायगोनलै जा मोजां बथल दं बथलखौ लायनानै जमा खालामनानै आं फाङासिङानो हरगोन दादि सिमांमोननाव दङमोन आं लायगोन दायो मेरला बथल दं थिं बायनाय दं बेफोरखौ लाबोनानै आं फाङासिङानो हरगोनलै बिस्राथ' लांबा लां होनखादोंसोमोन बेखौनो लायगोन आं दायो आबैनो ओमफ्राय जेला फाङासिङानो हरखांगोन अब्ला फैसाखौ आं होफैनोसै थुनथुलि सोर बुंदों देनाय नोंखौ मोजां नुवा होननानै मोजां नुसा
खिन्थाबोब्रा आंखौबो दिनैथ' एसे देलायबायहां मोजांनो आरो दख'नाखौनो स्राय गानगारबाय आङो बा आसानफोराबो समायसोदोथ' माथो आंखौ सानाबो मोजांखौनो नुखागोन दे बेफोरबायदिनो एसे देलाय मालायबासो सानाबो फसायबाय थागोन ना आंखौ नङाबा अबावबा आरो बे खेंख्रिया हायना मुलि होनानै लाबावबा सानखौ नों आरो नोंनि फिसाला गेट आउट सना नोंनि बिमा गासिबो गेट आउट थैयाहां नोंसोरखौ रावखौबो ओरैबायदि ओमफ्राय आंनि फिसायखौल' नोजोरखा बेथ' मालायनि फिसायखौनो लानो होनबा खि मोनबाय बायो लैजा गैयिया लासिं सिंनो इसोर नोजोर दानांथारदों रावनिबो जोंनि बेबायदि खुसिखौ आरो नङाबा बे सनायानो नोजोर लागायबाय थायो वाव टुनटुलि मा जाखो दे आरो मोदला थोद मा बुंलाबायो नोंलाय मोदलायानो जा जियानो जा अब्लाबोथ' ना नोंनि फिसायना आंना सनाना मुदा एसे गाज्रि खोमालै बेखायनोथ' एसे होदावबायना नोङो लैसान मा खालामबावनो एसे बायदिसिना सानफ्लांबा गोसोआनो बोरैबा मोनलायलाङोना मानोथो बेफोरबायदि सानबाय थानोब्रा साननाङा नंगौ दिनैहाय मानसिखौनो बोरैबा आलदा नुथारदोंलै आलदा नुनो माने माबायदि आं सोलायबाय आरो जेबो नङा दे इसिबां आलदा नङा नै एसे देलायदां दिनै नङाबा बै सनाखौसो नों गोसो थोफ्लांबा बोरैबा जायालै बेबायदि आं खालि नोंखौल'सो गोसो थोयो बेखौ नङा अब्लाबाना सान थेवबो आङो बे सनाखौ सिजानो गिमारो दे नोंखौ बारसिनखायोना बोरैबा बियो आरोबाना नों बिनि गोदै गोदै खोथायाव गोजावोब्ला मा जागोन हो खम बमब्रायनो नागिरखायो बेखायनो आङो रागा जोङो माब्लाबा थिगसेनो सैतान हाबनो गोनांसो बे सनाया नों बेखौ माब्लाबा मोजां मोना दे सान मोनालै मानो मोननो आं बेखौ मोजां मोनबाखि नोंजों बिदि थायोमोन थागौमोन बेबो आरो ओमफ्रायथ' ओरैनोबाबो आं खालि नोंखौल' अनखागोन बे जोनोमाव नोंगौ सान स' स्वीटखा नोङो बेफोरबायदि अनबाय थानाय फिसाय मोनब्लालाय आरो मा नांबावगौ जिउआव ना जोंहा बेबायदि हेपि थागोन आरो बिखुनजोजों खामानि थिनजाबाय थानायखौबो गाज्रि मोननाङा मानोना आइया दासो बिजामादै सानबाय नालाय दा नोंखौ फिसाला बायदि नंबाय आरो जागोन दे माखौथो गाज्रि मोननो आं जेबो मोना ओमफ्राय ओंखाम जाखांनानै थांसै ने ओजोंहाय थांनांगौ ना औ सान दिनै मोजां रायलायना फैबावखानोसै ओमफ्रायथ' ना गोजां बोथोरा माला फैबावगोन सुइटारबो बायनो थांनांगौमोन फैगोन आरोलै लासै लासैनो बिनिफ्राय आइनोबो थेख्लानोबो जोंहा जमा फेमिलिनो लायखागोनलै लायबाथाय मिथिबायना दे जागोन आरोबा दहाय ना आइया फन हरदोंमोन फुङावनो जोंखौ माला फैगोन होनना बुंदोंमोन आं होनदों आरो एसे साननैसो सप्तासेसो थाबावनानै थांगोन होनदों आं औ बिहामजो बिदिनो दावराव दावसि जाखांनानै आरो नों न'आव थानाय जायासैना बिहामजोखौबो गोसोखाङोना आइ आफामोनाबो जोंनि अनगालाय आरो बै न'आव सोरथो दंबावो देनाय नोंनो नायनांगोन आइ आफामोनखौबो आंल' मानो जों सानैजों नायगोन आरोलै एबा बैलाय मेहेर दंबावोना जोंहा बिबोनाङालाय मेहेरजोंलाय सम सम दावराव दावसि जालाबाय थायोलै माथो गदना सना नों जोंनि फेमिलिखौ माने अनबाय थानांगोनलै मिथिगौ ना जेरै नोंनि फंबाय आइखौ आं आइखौनो सानो आंनि आइ बायदि थिग बेबायदिनो नोंबो साननांगोन जागोन ना अके दे सान नानि आं माइरंखौ लायना फैग्रोनोसै औ बाजै आंबो थांनो हागौमोन नाथायबा आङो ओजों बै दादिमोननाव खामानिखौ सोंहैनोसै नामा मैयानो लायनो लिंहरबाय थादोंमोन दाना लेट जाबायना गैया ओमफ्राय दा थांनोसै आङो थाब थांनानै फैनोसै लायनानै माइरंखौल' औ दे बाजै ओमफ्राय नानि बहा मा खामानि मोनगोन जाखो गामियावबोथ' आरो मोननो गोब्राब ना खामानिखौनो बेथ' बे बाजै अब्लाबो सोरनावबाथ' माबा मोनसे खामानि मोननो हानाय ना जेनथेनो आइनि सारादुनि थाखाय फैसाखौ जगार खालामथारनोसै आरो दावमानिखौबो आङो गाबोन लांनोसै हाथायाव अमायाबो हरनाय जाबा जेबो नंलामोन न' बाजै देराखैनो दाबो औहाय आरो आदारासो जादों दा जेरैबो जारला जाजोबथारबाय नानि उरायनानै फन हरबाय नोंनो सुइसअफसो बाजै आइनि सारादुखौल' जेनथेन खालामनो हाथोंसै बाजै जों दिनै ओरैबायदि खैफोदाव फैबाय जेरैथिंबो राहाखौनो नुहुरा माथो बाजै गासैथिंबो लामायानो बन्द जानाय बायदिसो मोनजोब्बाय आं खोमसि दरसिनो माबा मोनसे जागोन नानि सिन्था दाजासै बारा आरोबा नों दं आं दं उरायना दङ ना जोंहा साथामजोंनो जेनथेन थागोन दे नोंदायाबोथ' फैनोबो रोंखाला आसाबो खालामला आङो
बेफोरबायदि समावनो नायना बाजै उरायनानि आखलखौबो मैया माबायदि बेरायनोसो थांबावबाय बियो आरो सोरांलायबाय दाबो फैला माबा मानसि मोजांनि गियान ना बाजै ए नानि बुंबाबो बेनो बुङाबाबो बेनोसै बेबो गथ'आ मेहेर आसोल मानो एफा गोबाव ओमफ्रायलाय जोंथ' नै दखानाव थांनोसो ओंखारबायमोन हाथायाव थांनो नागिरदों दे आरो थांनायाव रायलायलांजागोन ना ओमफ्राय बाथ्राया मामोनलै आसोल हो अ माइबा बाथ्राया जाहैदों आं हिनजाव खावनो थांनांगौमोनलै हिनजाव खावनो औलै आसोल एकदमबारे आंनि गोसथोनाया दस्राजोंसो हाबा हरहां जाबाय थादो र' बे लावगा मा बुंलाबायदों नोंलाय फाइ नट बेखायनो नोंखौ लोगो लादां हिनजाव खावनो थांनांगोनलै नोमबाजैखौ थोद मा होननाय जाखो बेलाय नों मेहेरखौ हिनजाव खावनोसो लोगो लाफैबाय फाग्ला जादों आं थांनो बेयाव बुजालाबायनो बोरैबा होद लोगोजों लोगो बिदि जायो नामारा नोमबाजैखौसो लायगोन दा औलै अबावबा आरो जोंहा बाजैखौ लायनो होननानै थांनानै दाना जोंहासो उल्था बुजाबा जायालै भाइ आं बिदियाव थांनो हानाय नङालै होद बोरैबा दामजागारगोनलै बेबायदि हायो नामारा डाइरेक्ट नों थांनानै रायलायहैना न'आव मेहेरबाय जेबो नङालै बिसिना बिमा आरो बिदायासो प्रब्लेम खालामगासिनो नङाबाथ' आङो माने नोमबाजैखौ लानानै दोनफैखानोसैब्रा न'आव जेबो नङा होद जायालै भाइ मा गोदाव सोरावलै देलै भाइ गावनियावबा आङो हेल्प खालामो आरो नों आंनियाव दिनै हेल्प खालामबादों आं सासे लिंबावखाबाय नों आं ओमफ्राय बे आंनि लोगो जमा थांसैरा जों साथामजों प्लिजलै भाइ प्लिज नोमबाजैनि खोथा दङ ना नङाबा गुबुनजों हाबा हरगोनलै आं बेबायदि जानो होनो हायाना आं बिराद गोसथोमारलै बेखौ मोनाबाथ' आं फाग्ला बायदिसो जालायलांगोनदांलै या जाम्बा ओमफ्राय बेखौ खावनानै लायनायनि खोथा दंना पुलिस केस होबा मा जागोन जोंखौ हाबा जाखांबाथाय जेबो नंलाब्रा टेनसन गैलाना ओइ प्लिज ना फेर भाइ मानिदोना भाइ आइया दाम जामारगोनलै नोङो ओमफ्राय आं बेबायदि हिनजाव खावनो थांफेराखैलै आं दायो फन खालामगोनलै भाइ ओमफ्राय देरा हेल्प खालामदो एसे आं नोंखौ बिराद ट्रास्ट खालामनानैसो लिंथारदों बाजैया ओमफ्राय फैयाल' जादोरा थांनानै मा जागोन हो जेबो नङा आं रायलायखाबायना फन खालामखाबाय नों थांनोल' रेडि जादो फायदे आंजों ओइ लावगा ओमफ्राय दायो आंखौसो नों प्रब्लेमाव फासायबा गवालै बेथा ओइ मेहेर ब्र ओमफ्राय बेबायदि सिख्ला खावनो थांनाया मोजां जागोन नालै मन्थुआ दा गोसो थोनायनि मामलाथ' एसेसो लोगोखौबो हेल्प खालामाबा बोरै जानोब्रा एसे हिनजाव खावनो थांनायनि सिख्ला खावनो थांनायनि एक्सपिरियेन्सखौबो लानाय नायसै आङो दामजाबा खुनु खोथाया मोनलायबानो जाबायना या ओमफ्राय मादैया मिथिबा खम रागा जोंनानो बे खोन्थागोनसो खोन्थायाबानो खबर मोनैयाबानो जाबायना बुरो आदा मन्थु नोंबो थांबा ओरैनो नायथावथाव बाजै गोदानखौ हैद आं गिलायलाङोलै बिदियाव थांनो गिनानै बोरै जानब्रा दा देनां बाजैया प्रब्लेम जाबा नोंहाबो बोरै लायगोन एसे साहस लाबोनांगौ ना Azaku Zuri आंना बमा बेरदों Ayoy Apa ini Zuri जेबो जाया आं दंना माबोरैथो बेबायदि जाखो आइलै बहा दं नोंसोरो जुरि नोंखौ दानो हस्पिटालाव लांगोन आङो दानो हस्पिटालाव लांगोन जुरि दानो थांगोन जों हस्पिटालाव जोब्बाय आङो बेखौनो मा जाखो आयै जुरिनाव बम बेरदेरदों खोमालै आं डक्टराव लांसै बेखौ दानो बिहामजो जेबो जाया र' जों लांगोन ना डक्टरनाव माथो नायबाय थाखोआ थौ गोख्रै थौ सोरां गारि दिहुनहैनि आं र' इसोर माबोरै बिदि जानो मोनखो नाय बोराय फैद' गोख्रैनो हस्पिटालाव थांनोसै माबोरै बिदि जाखो दिनै ओइ आयं नों न'आवनो थाथ' दे दादि दङ गिनाङा जोङो हस्पिटालाव थांनांसिगोन आयं आबैयाथ' थिगैनो दंमोन दासो मिथिला मारै बिब्दि जाखो नोङो थाथ' दादि दङ आं दा फन खालामगोन नाथाय आयं आबैया माबोरै बेबायदि दसेनो जाब्रबखो दहायसो आंनो मेगि बानायना होदोंमोन बे ओमफ्राय थिगैनो दंमोनथ' मारै बमा बेरदेरखो ओमफ्राय बेनाव येस मामा बहा दं आबायबि आंकोला नोंखौ लायनो थांगासिनो नों गोख्रै फैदो न'आव एसे प्रब्लेमबो जानानै दङ आबैखौ पुलिसा लानानै थांदों व्हाट मा होनदों मामा येस बाबा आंनाथ' नों गिनो हादे आबादे आं दङ नोंजोंनो बेनिफ्राय एसे आङो दा आबैया बिदि लांदों नालाय आबैखौ न'आव लाबोफिननो ट्राइ खालामगासिनो आङो नों आंकोलजोंल' फैदो लायनो थांगासिनो नोंखौ नों खोन्थाहरदे आंकोला फन खालामसिगोन नोंखौ येस मामा दे जागोन बहा दं मारे नों सोनाहो बहा दं आं खोन्थादोंमोन ना सासे लोगोनाव दङ आङो नितिन होननायनाव दङ आङो बिस्रा आंखौ लिंहरबाय थादोंमोन ना दिवालियावबो दा बेखायनो फैदों आं दसे अके आबा टेनसन दाला दे गासैबो थिग जागोन ओमफ्राय औ दे आबैखौ पुलिसा हमना लांदों नाथाय मानो
बे थुनथुलिया 2 नाम्बारनि बे गथ'नै बिनि इंगिनियानो आंखौ आंखौ नोङो जेलाव बिदि सोनो सानदों नाथाय नों हाया आं बिनिफ्राय गाबोननो थांगोन आं सना आइ नों हले बिसिनि आखायाव फैनाङा आरो फैब्लाबो एसे बेबस्था खालामना फैखा नोंबो नोंसोर आंखौबो मामुलि साननाङाथ' आंनि पावारखौ सिनाय मोनाखै नोंसोरो बे सना आइखौबो बुंखाथारदोंमोनहाय आं जावैसोखौ बेबायदि माबानोबाबो डाइरेक्ट हाबा लाथारखादो होननानै माबा आरो बेबो किडनेप खालामना दोननो गथ'आ दा नुदो नुबायना प्रब्लेमा मानिफ्राय मा जाखो अब्लाबो आं गियाहाय बेफोरखौ गिनायाव गैया आल्लाह बिनि थुनथुलिनि जबाबो थांबाय थेवब्लाबो बियो जोंखौ ओरैबायदि हमोदों नाथाय जेबो प्रुफ गैयाबालाय जोंखौ सानबेसे लाखिनो आंखौ थैगोन नों थुनथुलि थैगोन गोदोना हाजिरनानै थैलोंगोन आं नोंनिखौ नोंनि थाखाय हरसे मानि आं थाम्फै अरजानांदों थाम्फैल' नङा बेहायथ' थानोबो जायगायानो लेथ्रा आंखौ आरो बेफोरबायदि जायगायाव जोबना दोनदों आंखौ समायो नामा बिदियाव थानो आरो बेबो बुरबक गथ'आ दासिमहालागै माबा मोनसे खालामदोंना खालामाखैबा ओंखारनोल' होग्रो ओमफ्राय नाय नों थुनथुलि आन्टी लकाबाव जोबजाना मोजां मोनदोंना बरिया नांदों ओइ गथ' चिल्लाव आन्टी चिल्लाव होसिख्राव नोङो एकदमबारे गाबख्राव ओमफ्राय नोंखौ बेवहाय रावबो खोनासंग्रा गैया दा बांद्राय होसिख्रावबाय थाबाथ' दानो मोनगोनसोलाय नों लाथिया पुलिसनि दन्दाया जेरिथा नोंनि थाखाय बेफोरबायदि आं दिनै हरसेखिनिखौ बेहाय थानांदों हरसेल'आवनो इसेबां फाग्लि बायदि मोनबाय नों दिनै आन्टी ओरैनोथ' थानो लकाबाव जोबजाबा बोरैबा नांखायो आंनि फिसाजोनि लाइफखौ बरबाद खालामनानैथ' नों ओरैनो अलरेडि पापखौथ' मावखाबाय बिनिफ्राय बेसेथो खुसि जाबावनो नों देनाय आंबो पाप मावबाय नालाय ओमफ्राय आं मिन्थियामोन जे आं नोंनि फिसाजोनि लाइफखौ बरबाद खालामदों होननानै आन्टी सरि नै आं खोमा खेबबाय ओमफ्रायथ' सरि नोंखौ बेहाय लकाबावबो जोबहोबाय आं दा एकदमबारे नोंनि नोंसाजोखौबो नागिरगासिनो पुलिस टिमाबो एसेबां खुसि जानो खुसि जा नाथाय सानबेसे आंनि पावारखौथ' नों गमखौनो मोनाखै दाबो नोंनि पावार नोंनि पावारा बेहाय जेबो खामानि सोलिया बेहाय लकाबाव नों जोबजादों दाथ' नों बेखौसो सानदो नोंनि फुरि लाइफआनो जुदि नों बे लकाबावनो गुजारनांगौबा माबोरै जागोन बेहायनो थानांगौबा खोथा बुंनो फैदों नों बेयाव आरोथ' मोजां जागोन जे नोंनि गासैबो गोरोन्थि नों खालामनाय पाप खामानिफोरखौ नों फारि खोन्थाना होजोबखादो नङाबा उनाव थाङै थुङै नोंना साजायाबो एसे बांलांबाय थागोन ना मेबि नोंनि साजाया खमफोर जानो हानाय बेखायनो नोंनि गाज्रि खामानिफोरखौ खोन्थाना लाखाजोबखादो आरो नों साननाय बायदि माब्लाबाबो जाया मा खालाम नाथाय